दासान्दि बिटिआरनि दाब दाब बिसिडिसिआव बियाब थाखोनि सेनिटाइजेशन कम कन्टेक्ट हाबाफारिया सोलिगासिनो बुंथारनांगोन दि बे हाबाफारिनि गेजेरजोंनो आथिखालनि बिटिआर सरकारा 3 बोसोर आबुं जानायाव रायजो राजाफोरनि बेसेबां हाबा मावनो हायाखै बेनि सायावबो सावरायलायनाय आयदाखौ लाफानाय जादों बेबादिनो 14 नं चिरां दुवार बियाबनि सिङाव थानाय रुनिकाटा बिसिडिसि कमिउनिटि हलाव दिनै बियाब थाखोनि सेनिटाइजेशन कम कन्टेक्ट हाबाफारिया जानानै थाङो हाबाफारिनि गेजेरजोंनो 3 बोसोर आबुं जानाय बिटिआर सरकारनि सायाव सावरायनायजों लोगोसेनो बिटिआर सरकारनि आथिखालाव मावनाय जौगालु हाबाफारिफोरखौबो सावरायनाय जायो दिनैनि हाबाफारियावनो बाहागो लायो चिरां दुवार बियाबनि टिसिएलसिसि मासिगिरि अमर सिंह ब्रह्म सिडलिनि बिडिअ कुमुद चन्द्र नार्जारी बिटिआर फिल्डशिपनि माखासे मावफारिया बिसिडिसिनि मासिगिरि सोद्रोमा आरो जायगानि रायजो राजाफोरा সমষ্টি আছে ৰুনিকাটা সমষ্টিত আমাৰ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত আমাৰ যি বিটিআৰ চৰকাৰ সেই বিটিআৰ চৰকাৰৰ 3 বছৰ সম্পূৰ্ণ হৈছে আৰু এই 3 বছৰ সম্পূৰ্ণ হোৱাৰ বাবদ আমি এটা কাৰ্যসূচী আমি বিটিআৰ চৰকাৰৰ তৰফৰ পৰা পাতিছোঁ য'ত আমাৰ বিটিআৰ চৰকাৰে যোৱা 3টা বছৰে কি কাম কৰিছে কি কেনেকুৱা ধৰণৰ ৰাইজৰ বাবে আঁচনি লৈ প্ৰস্তুত কৰিছে বা আগন্তুক দিনত কি কাম কৰিব তাৰ বিষয়ে আচলতে ৰাইজক সজাগ কৰিবলৈ এয়া আমাৰ প্ৰচেষ্টা আৰু ইয়াত আমাক সহযোগ কৰিছে প্ৰত্যেকটো টিচিএলচিচি বা কনষ্টিটুৱেঞ্চিৰে চেয়াৰপাৰ্চনসকলে আৰু গোটেই প্ৰগ্ৰামটো চলাই নিবলৈ আচলতে আমাৰ মূল উদ্দেশ্য এইটোৱে হৈছে যে ৰাইজে আচলতে জানিব লাগে যে আমাৰ বিটিআৰ চৰকাৰে যোৱা 3টা বছৰে কেনেকুৱা ধৰণৰ কাম কৰি আহিছে আৰু মোৰ মতে ৰাইজসকলো আচলতে বহুত উপকৃত হৈছে ৰাইজে আগবাঢ়ি আহিছে তেওঁলোকৰ যি ধৰণৰ বহুত ধৰণৰ সমস্যা হ'ব পাৰে ধৰক এডুকেশ্যনতে হওক শিক্ষাৰ ক্ষেত্ৰতে হওক বা স্বাস্থ্যৰ ক্ষেত্ৰতে তেওঁলোকে কিছুমান সুবিধা বিচাৰে চৰকাৰৰ পৰা আৰু বহু ক্ষেত্ৰত এনেকুৱা হৈছিলে যে তেওঁলোকে গম পোৱা নাছিলে কিন্তু এই প্ৰগ্ৰেমৰ জৰিয়তে আচলতে তেওঁলোকে গম পাইছে আৰু তেওঁলোকে আগন্তুক দিনত এই যিবোৰ আঁচনি আছে এই আঁচনিবোৰৰ তেওঁলোকে সুবিধা ল'ব বুলি আমাক আশ্বাস দিছে बेयो जोंनि बिटिआरनिनो मोनसे सरकारि मोनसे प्रग्राम बेयो दा जोंनि बिटिआर सरकारा बे 3 बोसोराव दाथ' 3 बोसोर जानो थांगासिनो दं नालाय बे जाबायानो बे 3 बोसोराव मा एचिभमेन्ट मोननो हाखो दिनैसिमाव मा फ्लेगशिप प्रग्रामफोर बिटिआरआ दिनै लाबोदों आरो बेसेबांसिम साक्सेस जादों आरो बेजों बेसेबांसिम लाब जादों बा लाब जानो हागौ समाजाव बा समाजनि एसे जायनाखि टार्गेटेड ग्रुप्स गाहायसिन थाखोनि बा दुखुथिया बा गोरिब थाखोनि जे रायजो राजाफोर बे टार्गेट ग्रुपआ मा रोखोमनि लाब जाहैनो हागौ दा बेफोरनि सायाव मोनसे सावरायदों बे मोनसे सेन्सिटाइजेशन प्रग्राम होनदों सेन्सिटाइजेशन काम कन्टेक्ट प्रग्राम होननानै नाम होनाय जादों दा बेखौ जिखिनि आसनिफोर फैदों बे आसनिखौ जों रायजोफोरनिसिम लांनांगौ आरो मेक्सिमाम ग्रुपआ दिनै रायजोफ्रा बेजों लाब जानांगौ दा बेखायनो जोंनि बिसिडिसि टिसिएलसिसि आरो जोंनि जेनाखि अफिसियेल्सफोर जेरै ब्लक डेभेलपमेन्ट ब्लकनि इन्जिनियारनिफ्राय जागायनानै जिआरएससिम आरो दा बयबो बे आसनिफोरनि सोमोन्दै मोजाङै मोनथिनांगौ गोनांथि दङ दा बेखायनो दिनै बाहाय माबाखौ दिन्थिनाय जादों गासिबो प्रग्रामनि सायाव सावरायनाय जादों प्रेजेन्टेसन होनाय जादों आरो बेखौ रायजोफोरनिसिम लांनानै रायजोफोरखौ माब्रैहाय साबसिन माने लाब जाहोनो हायो बेनिफ्राय मुलाम्फा मोनहोनो हायो बेखौ मोनसे थांखि नोजोर बोनानै बेखौ लानाय जादों आरो जिहेतु नोंथांमोना गोबां मोजां आसनिफोर दिनै बिटिआर सरकारा रायजो राजाफोरनो दैथायना होबाय थादों दा माखासे बेरेखा दोलोआव थानाय बिथांमोना नोंथांमोनखौ आसनि जेबो मावनो हाया फैलार जादों नोंथांमोननि सरकारा होननानै बायदि बुंदों दा बेनि सायाव मा बुंदों बेखौ माब्रै बुंनो हायो आं आसरित मोनो आरो बे रोखोमनि नंखाय खोथाफोरखौ माब्रै बुंनो हायो आं आसरित मोनो आरो खिन्थु जोङो नायोब्ला नुगोन बिथांमोनहा बे 15 बोसोर 17 बोसोराव मा आसनि लानानै खामानि मावबोदों सिंगल मोनसे फ्लेगशिप प्रग्राम जों नुबोआखै खिन्थु दिनै नाय फरायसाफोरनो होनाय गियान सोरांनिफ्राय जागायनानै अनसाय बिथांखिनिफ्राय जागायनानै आलारि सोरां माइनाव सोरां बिदिनो गोबां माखासे फ्लेगशिप प्रग्रामफोर दिनै बिटिआरआ दिनै लाबोबाय थादों मानगोनां जोंहा चिफ बिटिआरनि मानगोनां प्रमोद बर' बिथांनि जेनाखि इनिशिएटिभ बिथांनि जेनाखि साननाय बेनि गेजेरजों गोबां माखासे फ्लेगशिप प्रग्रामफ्रा दिनै लाजाबाय थादों दिनै बेफोरखौ नुसेयावबो माब्रैहाय जेबो मावाखै होननानै बुंनो हायो बे जोबोद आसरित मोनथावथाव आरो राजनिति खालामोब्ला
नंखाय बाथ्रा बुंनायजोंल' राजनिति जायो आं बेखौ मालाबाबो साना आरो हाग्रामा बिथाङा 60टा समस्ति जायो होनबा जायोबा प्रमद बर'खौ खुलुमनो नागिरदों सार दा बेनि समाव गावनि खोथा जेब्लानाखि 60टा समस्तिया जानानै फैयो बिनि उनावहाय बियो मा रोखोमनि सोलायो खोथाखौ बेखौसो आं नेनानै थादों आरो बे समखौ खुलुमनायाथ' खुलुमखानाय नङा बियो नाथाय खोथाखौ माबायदि दानलिनो थाखाय नाजागोन मा साननानै दं आं बै समखौसो नेबाय थादों समस्याथ' 60टा जाहैगोन बेनि माबायाथ' जाबाय थादों आरो बेफोरखौ एथ' माने बुंलायनांगौ गोनांथि दं होननानैबो आं सानाखै आरो दिनैनि प्रग्रामाव गोजौ थाखोनि अफिसारफोर बा गोजौ थाखोनि टिमफोर फैदों नामा बेवहाय ब्लक डेभेलपमेन्ट अफिसार पिडिआ फैनो गोनांमोन क'क्राझाराव थांनो गोनां जादों बिथाङा फैनो हायाखै बेजों लोगोसे इन्जिनियार्सफोर दङ ब्लकनि बेनिफ्राय जोंहा बिटिआर फेल'फोर दङ बेनिफ्राय TCLCC आरो VCDCनि आरो लोगोसे माखासे CLFफोरनि दंफैयो माखासे बेखिनियानो जोंनि बिटिआर सरकारनि माने सेन्ट्रेलनिफ्राय जा डिरेक्सन मथे जोंनि भिडिअ सारमोननि बा ब्लक अफिसनिफ्राय जेन'बा मोनसे डिरेक्सन बायदियै दिनै जोंनि बिटिआर सरकारनि 3थि फुरा जानाय बोसोर माने सेलिब्रेसन फालिनाय बे जोंनि रुनिखाता VCDCआवनो प्रग्रामखौ लानाय जादों दा बेवहाय जोंनि बिटिआर सरकारा 3 बोसोरसिमाव मा मावबोखो मा आसनि लानानै गोदान आसनि लानानै खामानि मावखो बिनि सायाव जोंनो फोरमायदों दा जोङो जोबोर गोजोननाय मोन्दों बिटिआर सरकारा दि सिगां समाव जाबायदि बिथांखिफोरखौ जों मिन्थियाखैमोन नुवाखैमोन बा जोंनि रायजो राजाफ्राबो मोननो हायाखैमोन दा बेफोरबायदि माखासे गोबां आसनिफोर दिनै थिसननानै जोंनो बै माखासे गैयि न'खरफोरखौ बोरैहाय एसे रांनि अनसुंथाइ होनानै बा माबा मोनसे मदद खालामनानै न'खर संसार दानायाव माने जौगासार बा जाफुंसार जानो हायो एसे एनै मदद होनानै बेफोरबायदि थांखिखौ लानानै माखासे आसनिफोर लानाय जादों जेरैहाय अनसाय बिथांखि आइ अनसाय बिथांखि आरो माइनाव सोरां बिथांखि गियान सोरां बिथांखि आलारि बिथांखि बिदिनो गोबां बिथांखिफोरजोंहाय दिनैहाय माखासे गैयि न'खरफोरखौ एसे एनै रां अनसुंथाइ होनानै जा मदद होनो लानाय बेफोरबायदि माखासे थांखि बिथांखिनि सायावनो दिनै जोंनो फोरमायफैदों दा जानो हागौ जोंनि रायजो राजाफ्राबो बेफोर माखासे बिथांखिफोरखौ मोनथियामोन दा दिनैनि नैबे प्रग्रामनि गेजेरजों मोनथिनो हाबाय दा बेखिनिनि थाखाय जों सरकारनिसिमबो जों रोजा रोजा साबायखर बावो जोंनि माखासे न'खरफोरखौ बेबायदि अनसुंथाइ होनायनि गेजेरजों एसे एनै मदद खालामनाय बेफोरबायदि थांखिखौ लानायनि थाखाय बे आरो उनावहाय बेनिफ्राय साबसिन माबायदि खालामनानै लुबैबावो बेनिफ्राय साबसिनथ' आरो जों बेखौनो लुबैगोन जाहाथे बेफोर बिथांखिफ्रा थाबाय थायो आरोबाव गोदान बिथांखि बिदिनो जों लानानै जेसेबां हायो इसेबां गैयि न'खरफोरखौ एसे एनै अनसुंथाइ होनानै बा मदद होनानै जाहाथे जोंनि बे बिटिआर ओनसोलाव जेसेबां गैयि न'खरफोर दङ बयबो न'खरफोरा जाहाथे बेफोरबायदि अनसुंथाइखौ मोनबाय थायो आरो साफ्रोमबो संसार सलायनाय बा न'खर फिसा फिसौ फोरोंनायाव जाहाथे मदद मोनलांबाय थानो हायो बेबायदि जों आसा खालामगोन उननि समावबो आरो बेबायदिनो फरायनायफोरावबो जेरैहाय सोरबा DC जानो हानाय सोरबा इन्जिनियार जानो हानाय सोरबा डक्टर जानो हानाय बेफोरबायदि माखासे गोरों गथ'फोरखौबो दिनै फ्रि फोरोंथाइ होनानै जेरैबायदि साख्रिफोरखौ आवग्रिनानै लानो हायो जोंनि BTCनि ओनसोलावनो बिटिआरनि सिङावनो गथ'फोरा जाहाथे सोरबा DC जानो हायो डक्टर जानो हायो इन्जिनियार जानो हायो बेफोरबायदि माखासे थांखिफोरखौबो लादों बेफोरनि सायावबो जोंनि गथ'फ्रानो जाहाथे बेवहाय सुबिदा मोनो मोजां बेबायदिनो गावनि न'खरखौ आरो लोगोसे समाजखौ लोगोसे जोंनि बे बिटिआरखौ जाहाथे उनाव मोजांनिफ्राय मोजां मुलुगाव जाफुंसार मोनसे बिटिआर होननानै जाहाथे सिनायथि होलांनो हायो बेखिनिखौ जोङो आसा आरो मिजिं खालामगोन सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिज MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि कास्टिं जुवेलारि कलकाता जुवेलारि मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 99542730
79 जानबुं अनजिमायाव।